गिबियावनो जय हिन्द लोगोफोर बे भिडिअ क्लिपखौ नायग्रो Borbazar नोंसोरो स्कुटि जे मोनैगोमलै नोंसोर मा जेरमै इदि फैलाबायोलै ब्रेक गैयामोन नामा गारियालाय लोगोफोर बे जाहैबाय मा होनदो बर' बाजारनि होनना बुंदो फंबायमोनखो जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे लामाया मेन लामाखौ बायदि मोनदो बै जाला सिमलानि मेन लामाया भुटान थांनाय मेन लामाया बे पाठसालानि मेन लामाया बेयाव मा ट्राकजों फंबाय उन्दै उन्दै सानै फंबाया मा ट्राकजों एक्सिडेन्ट जादो खर'आव हेलमेट गैया बायदि मोनदो आरो आं जा खबर मोनदो बे फंबायमोना थैबाय होननानै बुंदो फंबायमोन आं बेखौनो बुंगोन आरो फंबायमोनल' नङा गासैखौबो आं बुंगोन जोङो गारिखौ मोजां सालायनानै मा जानो सोरबा ट्राकआ फैनानै उनजों खुन्दायना होयोब्ला बेबो ट्राकजों जादो अब्ला जोङो गारिखौ लासै लासै मोजां सालायनानैल' जाया जोंनो खर' हेलमेट थानांगोन दिनै जों मोजां सालायनायावबो गुबुना फैनानै जोंखौ खुन्दाय फैयोब्ला जों मा खालामगोन आरो जों जुमाय सेरेब लोंनानै गुबुनजों सौदावनानै जोङो बेफोरबायदि एक्सिडेन्ट जायोब्लाथ' बे जोंनि गोरोन्थि फंबायमोन आं बेखौनो बुंगोन फंबायमोन नोंसोरखौ दाख्लै जोंनि दारागावआव आङो कन्टिनिउ दङमोन सानदेयाव सानसेखालि नोंसोर आंनि भिडिअ नुदों खोमा जाला सिमलानि फंबायमोन खानाय गोलाव गोलाव गोजा गथ'फोरा ओरैबायदि हेन्डसाम फंबायमोना बे जाला सिमला साइडनि गोजामोन बर' बाजार साइडनि गोजामोन कलेजाव फरायनाय गोजा आंखौ खुलुमलायो आदा भगबान नोंखौ मोजां मोनो जोङो जोबोर नों जोंखौ गोबां बाथ्रा फोरोङो होननानै आंखौ खुलुमलायो नाथाय गथ'फोरा खानाय गोलाव गोलाव नाथाय गथ'फोरा गासैबो फेनानै फ्लाट गोजा आं ओरैबायदि दुखु मोनदों बेनिफ्राय मा ओरैबायदि दारागावआव मोनसे गेजेर ससेयाव दैया अन्थाइ गोजा ओरैबायदि दाहार बेयाव सासे गथ' फिसाया हाबना लानानै माने दाहारखा बेजों थांनोनो हाखाया अन्थाइजों ओरैबायदि बुजा गथ' फिसामाया जेन थेन साइडआव फैदो अबस्था गैया गथ'आ गामसा थामसा गुजोबलांदो बेनिफ्राय बे बर' गथ'आल' नङा बेवहाय हारसाबो आरो साब्रैबाव अन्थाइजों बुजा थैबायमोन बिसोरबो दैखौबो सिनायला दैयाव बेसेबां अन्थाइ गिदिर दङ बेखौबो सिनायाखै हारसाफोराबो आरो जोंनि बर' गथ'फोराबो बैयाव थांनानै जुमाय लोंहैनानै अब्ला फंबायमोन नोंसोरनि जिबना दानो जुमाय सेरेब लोंनानै दानो जेबो सिजन गैया बोथोराल' गरम बै गरम समाव दारागावआव फैनानै जुमाय सेरेब लोंनानै गावखौनो सिनाय हायै मानो जानो गोनां जादों नोंसोर फंबायमोन जोबोद दुखु मोनदों आं फंबायमोनखौ आं बुजायदो फंबायमोन नोंसोर मोजां थां बाइकआ KTM R15 गोजा अं सानानै आयु गथ'फोरा जा हेन्डसामखा एसे दुखु मोनदों आंनि गोसोआ गुद गाबखांदो बैसोरनि बिमा बिफायाथ' मिथिया आं इउटुब आंनि भिडिअ'आव आं सोंदो नोंसोर बिमा बिफाया मिथिगोना नोंसोरनिया नोंसोरथ' बिमा बिफाखौ थगायनासो फैदो आं बिसोरखौ बेफोरबायदिबो बाथ्रा बुंदो बिसोर आंखौ खुलुमदो आथिं हमनानै आंनि गोसो सिङाव दुखुआ आलादा जाला सिमलासिम नोंसोरो इसेबां फेनायनि उनाव इसेबां माबायदि थांगोन नोंसोरो बाइकखौ सालायनानै बाइकआबोथ' KTM R15 गोजा जाबायदि खारखायो बाइकआ जेसेबां दुखुनांथाव फंबाय बिनानावमोन प्लिज अननानै बाइक सालायोब्ला हेलमेट ला एसेबां उन्दै समावनो नोंसोर दिनै जुमाय सेरेब लोंनानै बाइकजों एक्सिडेन्ट जानानै थैनो गोनां जाबायना जिबना गोबां गोलाव बेसेबांबा गोलाव सम दङ लोंनाय जानायनिबो फंबायमोन दा आं जायफोरा गथ'फोरा एक्सिडेन्ट जानानै बेफोरबायदि माने थैबाय होननानै बुंदो जायफोर फंबायमोना दा थैबाय आं बिसोरखौ जुमाय लोंनानै बेफोरबायदि एक्सिडेन्ट जादों होननानै मालाबाबो बुङाखै नाथाय आङो दाखालि बावै नुनायफोरखौसो बुंदो बेफोरबायदि दाजा फंबायमोन नोंसोरनि जिबना नोंसोरनि आखायावसो नोंसोरनि जिबना जोंनि आखायाव नङा फंबायमोन मोजाङै सलाय बेराय मोना समाव नोंसोर बाइकजों बेरायनो लुबैयो बोराय हेलमेट ला फुल हेलमेट गान नायै सलाय सोरनो देखायनो सोर सिख्लानो देखायनो मोखांखौलाय आरे नों सोर सिख्लानो देखायनायदों मोखांखौ हेलमेट गानबाबो नोंखौ सिनायखागोन बियो आं बुङो फंबायमोन सोर सिख्लानो देखायनो थाखाय मोखांखौ हेलमेट गानालासिनो सलायनानै जोङो गुबुनजों खुन्दाय जानानै थैनो गोनां मा जादों नंना नङा गोनांथि आं बेफोरबायदिसो बुंनो लुबैयो हेलमेट गानालासिनो बाइक सालायग्राफोरखौ आं बिदिसो बुंनो लुबैयो फंबायमोनखौ रावबो सिख्लानो मोखां देखायनानै सेहेरा देखायनो गोनांथि गैया गावनि गावखौ सेफ लाग्रो गावखौ सेफटियाव दोनग्रो बेनिफ्राय बाइक सलाय
फंबायमोन बेराय मोना मोना बेरायना होनना बुङाखै बेराय स्कुटि सलाय बाइक सलाय नाथाय सेफ दिनैनि दिनाव सरकारानो बुङो गंनै हेलमेट गानाबा सानै मानसिखौ हमो थेवब्लाबो जों मानिनायखौ नुनो मोना अब्ला फंबायमोन सोरनि लस आं जेबो गाज्रि बुंनो साना फंबायमोन नोंसोरनि जिबनखौ जोंबो बोरैबा मोनो बेफोरबायदि नुयोब्ला प्लिज अननानै फंबायमोन मोना समाव बेरायोब्लाबो हेलमेट गाननानै सलाय जाहाथे खैफोदाव गोलैया जिबना दासो स्टार्ट जाहांदो बेसेबां गोजान मोनजिलाव थांनो दंबयो लाइफआ बाइकजों देखायनो दा सान रावनोबो देखायनानै लाब गैया बाइक सलायनानै सेहेरा देखायनानै होथेनानै सलाय आं बेखौसो बुंनो लुबैयो फंबायमोन दिनैनि दिनाव फंबायमोना ससेयावनो बेफोरबायदि थैबायब्ला जेसेबां दुखुनांथाव मा होनना बुंबावनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द